हांग्रिमोनदि खोमा खाथियाव मा मोनफैदों? बोरमा मेन्दाथां माथां मा मे बेलाय? साइस गैया बाइस गैया बेरे फुंजानि बेवहाय रेडिअ थां माथों मेथाइ खनलाबायदों। होमबालाय फोजाबाबो मानो सिखारा? सिखारिनि थाखायनो मालाबा रेडिअ मालाबा दावला-दाव जानांगौबो गोनां जायो। दे सिखारदो। मालायफोरा मालाय सिखारनानै साहा फिथाइ सौराय जालायलांबाय। नोंहा दासिमबो बिसनाखौनो बागासिनो। आं हराव उन्दुनो हायाखै। मानि थाखाय? बे लखिसारा टफिरामनि थाखायनो आं हराव उन्दुनो हाला। मेगन मोदै जालायबाय बे सुवाद टफिरामनि थाखायनो। बे मानसि सासेनि खोथाखौलाय मानोथो सानबाय थानांगौ? बे फाग्ला जावलियानि खोथाखौ। मालाय हांग्रिमोनदि टफिरामखौ बिजामादै नांगौ नामा नोंनो? मा नोमफा होननाय जादोंसै बेलाय? बे बोराय हद'द'खौलाय मा बालनो बिजामादै नांगौ जाखो आंनोलाय? फुङाव फोजानायखाय जाला माला बखिथारदों नामा नों? उन्दु, बेसेबां हायो उन्दुबानो जाबाय। आंसो मिथिगौ बे टफिराम टफि गेल्लानि थाखाय आंना हराव निन गैला जाबाय। फुङावसो दो थांफ्लाङो बे सुवाद टफिरामनि थाखाय। आंनि बेवाइफोरखौबो आंनि बिनानावखौबो गोसोथोग्रा बियो। दा थाङै थुङै आंनि फिसाजोनि सायावबो नोजोरना बे टफिराम टफि गेल्लाया। आंबो फान्दो साजायनायाव एक्सपार्ट खादा। बेटा टफिराम सप्तासेल' नेथार नों। बिहामजो बोरो फाग्ला आवसावालाय? गैया, रागासो जोंदों। फोजाहैदोंमोन आं। सानजाहा सोरां जाबाय माखासे सुबुङा दाबोनो उन्दुगाया होनदोंमोनदां। नायै हा माथो मालायफोरा सिखारजोब्बाय, सौराय फिथा जाबाय, जोंहानालाय माथो अमा बायदि उन्दुगासिनो दङ। हा बिहामजो फिथाफोरखौलाय मानोथो रानना होफैयाखै? गैया, फिथा जाजोब्बाय बिसोर मैयानो। दा बे एसे थानायखौ आलासि फैबा होनो होननानैसो दोनदों। हा साहाखौबो सोरबा लोंदों सोरबा लोङाखै माब्रै जाखो? आं साहा लोङा। आंबो साहा लोंनो गोसो गैया दिनै। आंबो साहा लोङो उदैयानो दुजोब्बाय। आय अफ्रि रानि। मा जाखो आफा? आय अफ्रि मानो अरसायदों नोंलाय? उखुन्दै नांजोबगोन ना। धुङा मोनामगोन, गोसोम जागोन आखाइ आथिंफोरा। थां न' सिङाव थां। बाराबा गस्ला गिदिर गाननानै था, मुजा गान, थेवबो अर दासाय। जागोन आफा। आफा आंखौ फावगालिया फिथा जानो लिंहरदों। नाङा, बानलु बेदां दं। आरो खोनाबाय बेट्टि आरो अफ्रि बेट्टि, बिदा गोनां लोगोफोरजों दा लोगो जादै। दा गैयै फंबाय गैयैफोरजोंसो लोगो जा। नायल' जाल' सासेल' फिसाजोफोरजों जेरै जोंलारि। आरो सेंग्राफ्रा बिबार मेथाइ माबा माबि होबा रावनिफ्रायबो आजावनाङा दे अफ्रि आइ। जागोन आफा। मा गोदाव सोराव बेलाय? जानो मा मोनखांदों बेहा बेरे फुंजानि? आं आंनि फिसाजोखौसो बुजायदों दा। थां आइ न' सिङाव थां। गस्ला गोलाव लंपेन्ट गोलाव गान थां। जागोन आफा। बा सासेखौ माइ गाब सासेखौ जुजाय। अब्ला दा माइरङाव माइ गाब बासिनाय बायदि ने? दुस्थफोर मा गोदाव सोराव बुंलाबायोब्रा नोंसोरलाय? बुजियो जों बुजियो जेबो गैला। आच्छा, आइ अफ्रि रानिखौ अनसोनायखाय बिराद नोंस्रा मेगन सादों नङा होमबा? मानो मेगन सालाबायनांगौ जाखोसै? उनफ्राव जेबो नङा। गाबोन समफोरनो सिख्ला लन्दां देरबानो खारगोन मालायनाव। एमाव बेटा मा होनदोंलाय? आंनि आइ अफ्रिखौ गाबोन समफोरनो खारगोन होननानै बुंदों नों? माथो आदा एमाव राजाया थिगखौनो बुंदों। गाबोन समफोरनो खारगोनथ' आदै देनो सिख्ला देरबा। आं आइ अफ्रि रानिखौ मालाबाबो मालायनो हराब्रा। बिसोरबा मोजाङै दोनगोन ना दोना आंनि आइ अफ्रि रानिखौ? बेनिखायनो गोरजियासो लाखिगोन आं, गोरजिया। नोंसोरसो गासिबो मालायनि न'आव थांजोबनांगौ। आं आइ अफ्रि रानिनि थाखाय मोजां जावैसो लाबोनानै होफैगोन। आंखौबो गोरजिया दोनहरनोसै मा नों? माथो नोंसोर सानैखौ गोरजिया हरनोसै, ओमफ्राय आंहा गोरजिया बिजामादै लाखिनोसै। ओइ फाग्ला आवसाव, मा जाद होनबाय थायो नोंलाय? फिसाला सानैखौ बिदि बुंनो हामगौ नामा? देनां राम नाम सत्यहैखौलाय सोर होनगोन? हा नोंनि गोथै देहाखौ सोर बाननानै लांगोन? बुआ एसेबां गोजानालागै सहैबाय नों हांग्रिमोनदि। माथो नोंबो आंनि फिसालाफोरखौ गोरजिया दोनहरनो होनबाय नालाय आंबो नोंनि खोथाखौ गोजानखौनो सानहरनांसिगोन ना? बापावै नोंसोरसो बिदिना आंनि न'आव थांनानै आंनि मुङाव थालिर बिफां गायनानै फैदों नोंसोरो? आं थैयालासिनो ओइ अमा राजा बिराद बारा जाथारदोंना नों? ओइ मूर्ख, नोंनि नामावलाय आंलाय मानो थालिर बिफां गायनांगौ जाखो? आंहा एसेबां फ्रि टाइम दंना। नों बुंबानो मानिगोन नामा? आंनि न'आव थांनानै थालिर बिफां गायदों? नोंनि अनगा सोर जाथावगौलै? नोंसानि फेमिलिनि अनगा सोर जाथावगौ बेफोरबायदि निहाथ खामानिया? मानो जोंलाय नोंनावलाय थालिर बिफां गायनांगौ जाखो? थालिर फिथाइखौ नोंसो मोनजागोन, जोंहा मोनजागोन नामा? जोंहा न'आवनो थालिर बिफां गैया, नोंनावसो थालिर बिफां गायहैगोन ना जों? मालाय हांग्रिमोनदि नोंबो दाना अमा राजाखौ बिराद सापर्ट खालामथारो नामा ब्रा? अमा राजाया आंनि फिसाइ, मालाबा सापर्ट खालामखानांगोन ना? मा मालाबाल' सामफ्रामबो सापर्ट खालामनांगौब्रा हांग्रिमोनदि। बुंबाय आरोहाय। मानो थालिर बिफां गायनाय होनदों? ओइ टफिराम, नोंनि न'आवलाय मा खि मोननानै थालिर बिफां गायहैनांगौ जाखो आंलाय? ओइ फाग्ला बोरखांनाय, जोंलाय मानो थालिर बिफां गायहैनांगौ जाखो? लाजियाबो नोङो? जोंहानि आदाखौबो
बापावै मालानिफ्राय बिदानि चमसि जाखोलै नोंसोरो मालानिफ्राय बिदानि लोगो जाखो आरो नोंलाय मालानिफ्राय अमा राजानि लोगो जाखो नों बायदि लांसुनियाया जेबो बुंनाङा लांसुनिया होनदों आंखौ नोंलाय लांसुनियानो खादा बापावै नोंसोर सानैया आंनि थाखाय फाग्लिफ्रानो आंखौ लांसुनिया होनबाय दिनै औ बे जोंनि गिदिर गोरोन्थिमोन दा बे गोरोन्थिखौ आदानि अननायाव सुस्रांबाय जों बुवा आंखौ खान्थाल आथाफोर बायदि मोजां मोनग्रा मानसिफोरा दिनै बिदि आंनि एगेन्स्टआव होनबाय बारा खोथा बुंनाहाय खासि खालामजागोन ओइ आंनि न'आव फैनानै मासे डिस्टार्बलाय ओइ गार्ड बुं सार ओइ मूर्खखौ लामा दिन्थिहैलाय ओइ ओंखारलां आंखौ बिदि खालामदोंना नोंसोरो थालिर बिफां गायलायदोंना र' नोंसोरखौ नायगोन आं साफा साफा मा थालिर बिफां गायनायनि खोथा बुंफैलाबायखो बेलाय आवसावालाय जानो सोर फाग्लायाबा थालिर बिफां गायहैखो बिनि न'आव साला आंखौसो दाय होबायना बियो आंनि न'खरखौसो सोर खर' गाज्रि थालिर बिफां गायहैखो आंखौसो दाय हमफैबाय बेनोमोन आरो आंनि जिउ जारिमिना जाथि हौवा मोजां नागिरनानै रावखौबो मोनिलाय बोराय हौवाजोंनो रायलायफ्लाबाय ओमफ्राय बोराय हौवाया सिरियास जाबाय आरो ओमफ्राय आंनि आइयाबो फैसा थाखानि लुबैनायावनो बोराय हौवाजों हाबा होबाय ओमफ्राय आं बोराय हौवाखौ फसायासैनानै खारबोबाय आरो केरेलायाव मिथिबायना जाथि औ मिथिबाय बयहाबो मोनसे मोनसे स्ट'रि थायो बेखौ आं मिथिगौ नों आंखौ दा मा होननानै सानगोन थाखा फैसा लबिया होननानै सानाथ' दावसो देलाय बेफोर नोंनि थांखांनायसोमोन आरो आं दा प्रेजेन्टआव जेखौ नुगासिनो दङ नोंथ' जोबोद मोजांसो नाथाय माखासे मानसिफोरा थांखांनाय बाथ्राखौ लानानैनो दुसिबाय थायोना माथो होनबावनो आरो बुंग्रा मानसियाथ' थाखागोन आरो जों बेफोरबायदि बुंग्रा मानसिखौ जों मालाबाबो बिसोरनि खुगाखौ बन्द खालामनो हानाय नंखाया बेनिखायनो नों मोजां खामानि मावनानै दिन्थिबानो जाबाय बुंग्रायालाय बुंखागोन मोजां खामानि मावबाबो बुंखागोन गाज्रि खामानि मावबाबो बुंखागोन आरो दानि जुगाव जों जेसेबां मोजां खामानि मावा मानो बयबाबो एसेबाबो गाज्रिखौसो नुखागोन औहाय बाला बेनिखायनो नांलायसो गारोमोन आं मानसिफोरजों दावसो देलाय इउ आर स' फानि नंगौना आच्छा मोनसे खोथा सोंनि दे आं नोंनाव नोंहा गोसो थोनाय सिख्ला दङना गैया बुंना आंथ' आंनि जारिमिनखौ खिन्थाबाय नोंनो नोंबो बुंदो नोंहा गोसो थोनाय दङना गैया गैया आयौ बाला मानोसै मानो होनोब्ला आं गोसो थोनो जोबोद गियो आयौ मानोसै सोरबा आंगोआ आंनिफ्राय जानगारलांनायखौ आं जोबोद गियो माब्रै दे आं जायखौ मोजां मोनो बे जुदि आंखौ नागारलाङोब्ला बेखौ आं मालाबाबो सहायनो हानाय नङा बेखौ साननानैनो आं रावखौबो मोजां मोना जाय बुस्थुखौ आं गोसो गोथार होनानै मोजां मोनगोन बे बुस्थुआ जुदि आंखौ नासयोब्ला माबा मोनसे जाहोनाव आं बेखौ खोमाना लानांगौबा बेनिखायनो आं दासिमबो रावखौबो मोजां मोनाखै गावनि अनगा आच्छा बिदिब्ला नोंहाबो जोबोद गिदिर जाथाय दं खोमायोसो आरो दावसोरिलाय आं नोंखौ बुंखाबायना जोंनि जिउआव बयहाबो मोनसे मोनसे जाथाय थाखायो जाय जाथायखौ जों रावनोबो फोरमायनो साना मानोना जों जोंनि खायसे दुखुखौ गोसो सिङाव दोनखुमानानैनो मोजां मोनो सोरनोबा खोन्थागोन जोंनि दुखुखौ बुजियाब्ला आरो जोंनि दुखुखौ बुजिनांथारगौ होननानैबो खोथा गैया बेनिखायनो आं जेबो साना आंनि दुखुखौ रावनोबो फोरमाया आयौ बाला नोंनि बुंनाया सैथोमार आंबो बिदिनो खालामो मिथिबायना आंनि दुखुखौ आं रावनोबो खोन्थायाथ' औ आंबो फोरमायनोलाय सानो नाथाय फोरमायनो गियो आंनो फोरमायदो ना एबार अके दावसो देलाय दावसो देलायनोथ' सोर सेंग्राजों थाफाखो होनबा गोदाव सोराव आरो आं दा दावसो देलायखौ आफानि खाथिसिम लांफानांगौना लांफानाङा जाखो मा खालामबावगोन आं दा अब्लाबो दावसो देलायखौ खेबसे लोगो हमनानै मोजाङै रायलायनांगोन नङाबा जानाय नङा आं ओरैनो बेखौ आफानिसिम लांनो हानाय नङा दावसो देलाया दाबो गोबां सम दंबावो गावनि जिउखौ दालांनो थाखाय आं आंनि आफानि थाखाय दावसो देलायनि जिउखौ खहा खालामना होनो हाया बे अमा राजाया साला थालिर बिफां गायदोंना र' माबा मोनसे खालामथारनांगोन इलेक्सनाव देरहानानै खेबसे मा मासि मोनखो बिराद दुगा जादोंना गोथां मानसिखौनो लानानै बे थालिर बिफां गायलायदोंना ओइ थफिराम नों बेवहायसो मा जाखो हापां नोंखौनो नागिरना नोंसानि न'सिम थांदोंमोन आं आरो नों फनबो थिखोआखै मा जादों मानसियालाय मानो नांगौ जालायखो आंखौलाय माबाहाय जोंहानि आइ भावगालिया फरायनायाव एसे मानसिया लोरबां बेनिखायनो नोंखौ टिउसनसो लानो थिननो नागिरदोंमोन आं हायोबा थफिराम आइ भावगालिखौ फोरों दे आंनाव टाइम गैयालै आरो आं बारा फोरोंनो रोंबाङाना आं बर' रावखान्थिखौल' फोरोङो औ
बेखौनो फोरोंनांगौ बेलेग साबजेक्टखौ नाङा दे बर' रावखान्थिखौनो फोरों बेनो नोंनो बेसेबां फैसा नांगौ एसे डाबल होगोन दे अब्लाबो फोरों दे आइ फावगालिखौ आच्छा जागोन दे ओमफ्राय माथो नोंलाय डाक्टरनाव थांनानै माबा सार्जारि खालामजादोंबालाय मा सार्जारि खालामजाखांलाय जेबो नंला दे खोनालाबायदोंसो जायखिजाया गाबोननिफ्रायनो आंनि आइ फावगालिखौ फोरों दे जागोन दे बापावै माखासे फिसाजोफोरखौ आंनिफ्राय गोजानाव दोनो हाफाङा आंनि खाथियावसो थिनहरदों माथो माने टिउसन लानो जियानो जादोला हाफांखौनो नायथावथाव टिउसन लाहैगोनलां बोरैबाबा हाफांखौसो मोजां नुगारथारो आंहा बे खामानि गैयै दाउदै थफसिमोना जेबो खामानि गैया बिदा अमाराजे जा होनबा जाग्रा आरो बिदा अमाराजे खि होनबा खिग्रा असलथे दाउदै आरो थफसिया आंखौ एफा मोजां मोथो मोजां मोनग्रायाथ' मा जामारखोब्रा सोरनि खोथा लानानै आंखौ मोजां मोनला बुंखोब्रा बिसोर सानैयालाय है हाफांखौनो नायनो थांबाय थानोसै आं गाबोननिफ्राय फिसाजोखौ फोरोंथावथावनो बेनिफ्राय साननोसै अमा राजानि न'खरखौ मा खालामनांगौ बिसोरखौ हराव उन्दुनोनो होआ आङो स्पेसियेलि अमा राजाखौ ओरैबायदि तान्डब खालामगोन आं बिसोरनि न'खरखौ नायबायल' था नों अमा राजा लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव भिडिअआ गुसुं जानायनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनोब्ला आङो मोनसे प्रग्रामाव एसे बिजि जागोन बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव आं भिडिअखौ लाबोनो हानाय नंला नोंथांमोना गाज्रि मोननाङा जिहेतु नोंथांमोना सामफ्रामबो नायनो लुगैयो नालाय गुसुंबाबो लाबोनानै होफैनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गुसुंबाबो नायगोन होननानै आरो प्लिज आखाइ खबजोबनानै बुङो गाज्रि मोननाङा दे मानो होनोबा आंबो गथ' उन्दै नंला नालाय बेक टु बेक मोनसे खामानिखौनो मावबाय थानो हाया गोबां बिबान थायो गोबां खामानि थायो मालाबा अफिसनिखौथ' दा बुंसै आरोबाव बेफोरबायदि एक्सट्रा खामानि ओंखारबावो नङा होमबा स' बेफोरबायदि खामानिफोरखौबो मावनांगौ गोनां जायो बेनिखायनो मालाबा नोंथांमोननि फेभरेट अमा राजाखौ आं बानायनो हाया स' नोंथांमोना प्लिज आंनि थासारिखौ बुजिदो आरो भिडिअखौ थाब लाबोनो हायैखौ दुखु मोननाङा आरो गुसुं जाबाबो दुखु मोननाङा आं हायोब्लानो भिडिअखौ गोलाव लाबोखायो दे लोगोफोर प्लिज अन्नानै आंखौ बुजि आरो भिडिअखौ बेफोरबायदिनो नायलांबाय था आरो कमेन्ट शेयार साबस्क्राइब लाइक होनो दाबाव आरो आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायबाय थायो आरो गोबाङानो बुङो दुमफावआ मानो कमेन्ट नाया होननानै नायो नाथाय आङो बैफोरबायदि मानसिनि कमेन्टखौ नामफोरखौ बारा गोसोआव थाया दे जायफोरना प्रफाइल गैया आरोना ओमफ्राय आरो नामफोरा मानसिनि नाम नङा आरो जेरै थायोना जेरै नोंसोरना माबा इउजार 345 XTY3 बेफोरबायदि नामफोरखौ आं बारा इसेबां थाब नुसना दे बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नुयो नुनायालाय माने नामफोरखौ गोसोआव थाया बाट प्रफाइल गोनां पिक्चारफोरखौ आं थाबनो नामफोरखौ गोसोआव थायो आरो स' लोगोफोर आङो कमेन्ट बक्सनि रिभिउबो लाबोगोन नोंथांमोननि सेराव बाट आं दा हाथ'नाय नङा आं सप्तासेसो टाइम नांगोन अब्लासिम नोंथांमोननि कमेन्टखौ आङो सेभ खालामनानै दोनखाजोबखाबाय आरो लाबोगोन आरो नै दिनैनि भिडिअखौ गुसुं जानायनि थाखाय आरोबाव खेबसे निमाहा बिबावबाय बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनफिनगोन